गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय आंनि मुङा थरायना कृतिका बर' मिस्टार एन्ड मिस किड्स बरमा बाक्सानि सिजन 2 नि विनारमोन आरो नैबे सिजन 3 फैगासिनो दं नोंथांमोना जाय जाय इन्टारेस्टेड दं बेयाव बाहागो लानो हायो नोंथांमोनखौ बे सिजन 3 आव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय आंनि मुङा सुरजित देउरि आं सिजन 1 मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सानि विनारमोन एबार सिजन 3 आव मुनदेउरिजों अर्गेनाइजार हिसाबै दंफायो एबार सिजन 3 नि अडिशना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ एबारनि सिजन 3 नि अडिशनखौ जोङो थाबैनो दाब दाब जायगायाव खुंनो लादों जायगाफोरा जाबाय टिहु पाठशाला गरेश्वर तामुलपुर बरमा ओमफ्राय मुसलपुर आरो क'क्राझाराव एबारनि अडिशनखौ जोङो मोननै रोखोमै लानाय जागोन अनलाइन आरो अफलाइनाव इन्टारेस्टेड पार्टिसिपेन्ट्सफोरखौ आं अडिशनाव पार्ट लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय गोजोन नमस्कार मैं मुनदेउरि मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा फैशन शो अर्गेनाइजार है मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा सीजन 1 सीजन 2 बहुत भाले सक्सेसफुल हो गए मिस्टार एंड मिस बरमा बाक्सार आपनालोकर माजत सीजन 3 आई आछे जेखिनि पार्टिसिपेट करिब बिचारे जेखिनि कन्टेस्टेन्ट पार्टिसिपेट करिब बिचारे आपनालोके आमार लगत कन्टेक्ट करिब पारे एबार सीजन 3 आमी ऑडिशन अखमर विभिन्न ठाईत लोआ हबो आरो जोन ठाईत ऑडिशन ऑफलाइन लब नोवारिम आमी एखिनि পৰা आमी ऑनलाइन ऑडिशन लोआ हबो आपनालोकर माजत ऑडिशन आहि आछे ऑडिशन हब आपुनार टिहु पाठशाला क'क्राझार मुसलपुर तामुलपुर गरेश्वर और जोन ठाईत ऑडिशन आमी लब नोवारिम এই ঠাইবিলাকৰ আমি অনলাइन ऑडिशन লোৱা হ'ব আপোনালোকে পাৰ্টিসিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব আপোনালোকে এইখন শোত পাৰ্টিসিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ স্ক্ৰিনত নম্বৰ দিয়া আছে পাৰ্টিসিপেট কৰিব বিচাৰিলে ইন্টাৰেষ্ট থাকিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব ধন্যবাদ बे जोंनि सिजन 3 नि विनार्सफोरनो कैश प्राइज होनाय जागोन आरो कैश प्राइजजों लोगोसे पर्टफोलियो फटोशूट थागोन मैगजीन शूट थागोन आरो ऑफिशियल वीडियो शूट थागोन आरो मिस्टार मिस एंड किड्स बरमा बाक्सा विनार्सर बारे कैश प्राइज कैलेंडार शूट मैगजीन शूट फटोशूट और ऑफिशियल वीडियो शूट থাকিব आशा करो আপোনালোকে আমাৰ এইখন শোত পাৰ্টিসিপেট কৰিব ধন্যবাদ खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजि देउरि आं बे बरमा मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सा जितु सीजन 3 नि शो जानो गोनां बेयाव जों सानैबो ग्रुमार हिसाबै पार्ट लानो नागिरदों इन्टारेस्टेड कैंडिडेट्सफोरा पार्टिसिपेट ऑडिशनाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों रिक्वेस्ट खालामबाय खुलुमबाय आंनि मुङा ताबिता देउरि एबारनि बे मिस्टार एन्ड मिस बरमा सीजन 3 आव ऑफिशियल ग्रुमार हिसाबै दं So as a groomer आं नोंथांमोनखौ जायफोरा इन्टारेस्टेड दं बेयाव ऑडिशन होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों